5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय NSP स्कलारशिप फैसा हाबनायनि मोनसे आपडेट लानानै फैदों। जानो हागौ नोंथांमोना मोनबाय नैबे NSP स्कलारशिपनि फैसाखौ पेमेन्टखौ NSP स्कलारशिपनिफ्राय रिलिज खालामनानै हरबाय। नाथाय खायसे स्टुडेन्टफोरनियाव राङा हाबाखै। मानि थाखाय हाबाखै आरो नैबे NSP स्कलारशिपनि राङा बबे मोनसेनिया हाबदों, रिनिउवेल बानायनायफोरनिया हाबदोंना ना फ्रेश बानायनायफोरनिया हाबदों, जोङो A to Z डिटेल्सखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। मानो होनोब्ला गोबां स्टुडेन्टफोरनियाव राङा हाबाखै। राङा हाबिनि जाहोनाव रांखौ मोनगोन ना मोनला बेफोरबायदि नोंथांमोननि गोसोआव डाउट जादों जानो हागौ आरो नोंथाङा रोखा जायाखै जानो हागौ। नैबे NSP स्कलारशिपनि रिनिउवेलनि फैसाया हाबदोंना ना फ्रेश केन्डिडेटनि फैसाया हाबदों आरो फैसाखौ नोंथाङा माब्ला मोननो हाबावगोन। जुदि नोंथांनाव हाबाखैब्ला जोङो बेफोरनि आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। नोंथाङा इन्टारेस्टेड बा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जों मोनसे आपडेट नायनि। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों स्कलारशिपनि एमाउन्ट। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों बेयाव बेखिनि एमाउन्टखौ खिथिदों आरो नैबेयाव आन्डार प्रसेस नैबेबायदि बेंकआव खिथिदों। नाथाय फैसाया हाबबाय। बे फैसाया मानिया हाबदों आं नोंथांमोननो क्लियार खालामना हरनि। बे स्कलारशिपनि फैसायानो जाहैबाय जाय बिथांमोना रिनिउवेल बानायदोंमोन 2022-23 जाय बिथांमोना 22-23 आव रिनिउवेल बानायदोंमोन नोंथांमोननि राङा नैबे हाबबाय। नोंथांमोना रोखा जाबाय जानो हागौ जाय बिथांमोना रिनिउवेल बानायदों नोंथांमोननिया नैबे स्कलारशिपनि पेमेन्टआ हाबबाय। जाय बिथांमोननिया फ्रेश बानायदों नोंथांमोननि राङा हाबथ'वाखै। जाय बिथांमोना 2023-24 आव जाय बिथांमोना बानायनानै दोनदों नोंथांमोना जुदि फ्रेश बानायदों नोंथांमोननि राङा हाबथ'वाखै। राङा मानो हाबाखै आं नोंथांमोननो आपडेटबो खोन्थाहरनि आरो रां हाबनो थाखाय नोंथांनि नैबे NSP स्कलारशिपनि पर्टेलाव माबायदि स्टेटास खोथैनांगौ जोङो बेखौबो दानिया नायदिनि। नोंथांमोना रोखा जाबाय जानो हागौ रिनिउवेल जाय बिथांमोना रिनिउवेल बानायनानै दोनदोंमोन बिथांमोननिया हाबदों आरो फ्रेशनिया हाबथ'वाखै। दानिया नोंथाङा बेखौ नायनो थाखाय नोंथाङा NSP खौ सार्च खालामबानो जाबाय गुगोलाव आरो नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों लगइन। बे लगइनाव क्लिक खालामना होबानो जाबाय। आङो बेयाव सासे फ्रेश केन्डिडेटनिखौ नायगोन। बिथांनियाबो राङा हाबाखै। आङो बेखौ नोंथांमोननो नायनानै खोन्थाहरनि। जुदि नोंथाङा फ्रेश बानायनानै दोनदोंबा नोंथांनि राङा हाबगोन ना हाबाखै आं नोंथांमोननो देखायहरनि। दानिया नोंथाङा नैबे एकाडेमिक इयाराव नोंथाङा क्लिक खालामनांगोन आरो बेयाव क्लिक खालामनानै नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों एकाडेमिक इयार 2023-24 बेयो फ्रेश केन्डिडेटनि। आङो दानिया नैबेयाव 2023-24 आव बेबायदि क्लिक बानायबाय। दानिया नोंथांनि बेयाव एप्लिकेसन आइडिखौ होबानो जाबाय आरो पासवर्डखौ होबानो जाबाय आरो नैबे केपसाखौ नोंथाङा नैबे बहायबानो जाबाय। जुदि नोंथाङा एप्लिकेसनखौ बावदों बा पासवर्डखौ बावदों नैबे फरगड एप्लिकेसन आइडि होनानै नोंथाङा बेखौ एप्लिकेसन आइडिखौ रिकभार खालामना लाबानो जाबाय आरो पासवर्डखौबो नोंथाङा बेबायदिनो रिकभार खालामनानै लानो हागोन आरो नैबे केपसाखौ नोंथाङा बहायनानै नैबे लगइनाव क्लिक खालामबानो जाबाय। दानिया जोङो नेक्स्ट स्टेपखौ नायनि। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नोंथाङा बेबायदि लगइन खालामबाथाय नोंथाङा गावबा गावनि स्टेटासखौ बेबायदि नायना लानो हागोन। नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों स्कलारशिप एमाउन्ट प्रसिड फ्रम PFMS टु नैबे NSP टु PFMS नैबे न' जानानै दं। दाबो जोंनिया नैबे PFMS नैबे पर्टेलाव जोंनि स्कलारशिपनि फान्डखौ ट्रेन्सफार बानायाखै। जाय बिथांमोना फ्रेश बानायनानै दोनदोंमोन नोंथांमोननि एकाउन्टआ नैबेयाव टकन नाम्बारा जेनेरेट जायाखै। मानो होनोब्ला नोंथांनि बे स्कलारशिपनि एमाउन्टनि राङा हाबथ'वाखै। दा रां हाबबाय थानाया बियो जाय बिथांमोना रिनिउवेल बानायनानै दोनदों बिथांमोननि राङासो हाबदों। नोंथाङा रोखा जाबाय जानो हागौ नैबेयाव स्कलारशिप एमाउन्ट प्रसिड फ्रम NSP टु PFMS नैबेयाव मोनसे टकन नाम्बार जेनेरेट जागोन। अब्लासो नोंथांमोना नोंथांनि रांखौ मोननो हागोन। थाबैनो नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। नैबे मान्थनि गेजेरावनो नोंथांमोना रांखौ मोननाया रोखा जानानै फैदों। मानो होनोब्ला गिबियाव दा रिनिउवेलनिखौ सोनानै हरग्रोबाय फ्रेश केन्डिडेटनि रांखौ सोथ'वाखै। नोंथांमोना रोखा जाबाय जानो हागौ। गावबा गावनि स्टेटासखौ नोंथाङा बेबायदि चेक खालामना लाबानो जाबाय आरो मस्ट इम्परटेन्ट नैबेयो नोंथांनि राङा नैबे आदारजों बेंक एकाउन्ट जियाव लिंक जानानै दं नोंथांनिया नैबेयावसो राङा हाबगोन। नैबे एस खोथैनांगोन आरो नोंथांनि बेयाव मेरिट लिस्टआबो नैबेयाव जेबो श' जायाखै। बेयो जुदि राङा जुदि फान्डखौ गभर्नमेन्टआ ट्रेन्सफार खालामबाथाय नैबेयाव गासैबो डाटाया बेयाव एस जाजोबनांगोन। अब्लासो नोंथांमोना रांखौ मोनगोन। नोंथाङा जिंगा सिनाङा रां हाबाखैब्लाबो बे रां हाबनाया जाय बिथांमोना रिनिउवेल बानायदों बिथांमोननि राङा हाबदों। फ्रेश केन्डिडेटनिया हाबथ'वाखै। मानो होनोब्ला आं बेखौ लाइभ सासे फ्रेश केन्डिडेटनि नैबे डाटाखौ आं नायदों। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय।
बेनि सायाव माबाफोर जुदि आपडेट फैयोब्ला आं नोंथांमोननो भिडिअनि जोहै आपडेट होगोन। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय, चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।